खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनाय सोंलायगोन नोंथांमोनखौ गासैखौबो सोंलांबरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोना गोबां मानसिफोरानो सोंहरबाय थादोंमोन जोंहा आसामनि बे अरुणोदय स्किमनि थाखाय गोदान एप्लाइ जाबावगोन होननाया मालानिफ्राय जागोन होननानै दा बेखौनो आं बे भिडिअनि गेजेरजों माखासे डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों जोंहा एप्लाइआ गोदाना मालानिफ्राय जामारनो हागौ आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब ओंखारना फैदों दे जोंहा बे अरुणोदय स्किमनि जोहै नोंथांमोना मास मोनसेयाव 1250 मोननो हायो माने 1250 थाखा नोंथांमोना फैसा मोननो हायो मास मोनसेयाव दा बे 1250 थाखानिफ्राय आरोबाव फैसाया जोंहा बारायबावगोन दै अरुणोदय स्किमनि फैसाया दा बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलां बेसेबां बारायहैनो हागौ आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों आं गिबियाव नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरग्रोनाय जायो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोननो हायो आं गिबियाव नोंथांमोननिसिम गोदान एप्लाइनि बागै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दे आं माने सिगाङावनो भिडिअ खालामना खोन्थाहरखादोंमोन जोंहा गोदान एप्लाइआ जाबावगोन होननानै दिनै आरोबाव जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों आरो 5 लाख माने केन्डिडेटफोरनो आरोबाव अरुणोदय स्किमनि जोहै बिथांमोना होगोन होननानै माने 5 लाखनि थाखाय बिथांमोना एप्लिकेसनखौ आजावगोन होननानै बिथांमोना खौरांखौ होदों आरो दा बेहाय बे गोदान एप्लाइआ जाहैबाय 5 लाखनि थाखाय आरो जाबावगोन आरो दा बे गोदान एप्लाइ मालानिफ्राय जागोन बिनि बागै सिगाङाव जोङो आपडेटखौ मोननो हादोंमोन बे बोसोरनि लास्ट मान्थआव जाहैनो हागौ माने लास्टिं जाहैनो हागौ होननानै बिथांमोना खोथाखौ होदोंमोन आरो लास्टिं होननानै बुङोबा नभेम्बर डिसेम्बराव जोंहा गोदान एप्लाइआ जाहैनो हागौ होननानै जोङो खबरखौ मोननाय जादोंमोन आसाम गभर्नमेन्टआनो माने एसे आपडेटखौ हरदोंमोन आरो नाथायबा दायो 100% जों बुंनो हाया जेनेबा अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइआ नैबे नभेम्बर डिसेम्बराव जागोन होननानै फैगोन बोसोरावबो जानो हागौ जेनेबा जानुवारि फेब्रुवारि इलेक्सननि सिगां नाथायबा गोदान एप्लाइआ जाहैनो हागौ आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय जायो दे बे 5 लाखनि खोथा बुंदों 5 लाखनि बाराबो जाहैनो हाबावगौ दे आं बेखौ नोंथांमोननिसिम मिथिहोहरनाय जाबाय दा बेथ' जाहैबाय जोंहा गोदान एप्लाइनि बेलायाव आरो दानिया फैदो जोंहा बे माबानि अरुणोदय स्किमनि फैसाया जोंहा 1250 थाखानिफ्राय आरोबाव जोंहा बारायहैगोननो 1400सिम जोंहा मास मोनसेयाव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै फैसाखौ मोननो हागोन दे दिनैसो जोंहा बे आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंमोन आरो 1250 थाखानिफ्राय जायखिजाया फैसाया बारायलांबाय थागोन होननानै बिथाङा बुंदों नाथायबा जोङो बाजेट सिजन जोंहा जादोंमोन ना 2023 दाख्लै बावैसो जोंहा मार्च एप्रिल समाव जादोंमोन जोंहा बाजेट सिजन दा बेहाय जों माखासे खबरखौ मोननाय जादोंमोन आरो 1250 थाखानिफ्राय आरोबाव 150 थाखा बारायदेरनानै गासै 1400 जाहैगोन होननानै बिथांमोना खबरखौ होदोंमोन आरो मास मोनसेयाव 1400 खरै नोंथांमोना अरुणोदयनि जोहै फैसाखौ मोनबाय थागोन होननानै बुंदोंमोन आरो खबरखौ मोनदोंमोन नोंथांमोननिसिम आं बेखौ भिडिअ बानायदोंना बानायाखैमोन आं गोसोआव गैया नाथायबा नोंथांमोनाबो गोसोआव दं जानांगौ जायफोर नोंथांमोना बाजेट सिजनखौ फल' खालामनानै नोंथांमोना मिथिदों जानांगौ 1250 थाखानिफ्राय आरोबाव 150 थाखा बारायदेरनानै 1400सिम बारायगोन होननानै बिथांमोना मिथिहरदों दा बेनिखायनो जों नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरनाय जायो जायखिजाया नोंथांमोना जायफोर गोदान एप्लाइ खालामनो सानदों एसे साननैसो नोंथांमोना नेबानो जाबाय गोदान एप्लाइनि डेटखौ नोंथांमोना मोननो हागोन नभेम्बर डिसेम्बराव जुदि गोदान एप्लाइआ जायाबाबो फैगोन बोसोराव जानुवारि फेब्रुवारिनिफ्राय जोंहा गोदान एप्लाइआ जाहैनो हागौ दै 5 लाखनि बारा केन्डिडेटफोरखौबो लानो हागौ आं बेखौ दायो 100% नोंथांमोननिसिम बुंहरनो हाया बे गभर्नमेन्टनि डिसिसन जाहैबाय फैसाखौथ' आं बेखौनो बुंखाबाय नोंथांमोना मास मोनसेयाव नोंथांमोना बुंबाय हमना लादो जेनेबा नभेम्बरनि 10 थारिखहालागै बेबायदियाव जों नोंथांमोननि एभ्रि मान्थनि फैसा हाबफैबाय थायो दै बेखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय अरुणोदयनि फैसाया 1400सिम बारायगोन आरो 1400नि उनावबो आरोबाव बारायनो हाबावगौ बे चान्स दङ आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय जायो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना एलिजिबोल जेनेबा जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना डकुमेन्ट्सफोरखौ रेडि लाबानो जाबाय गोदान एप्लाइआथ' जोंहा 100% जाखागोनखा दा बेखिनियानोमोन माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन दे आरो आं सिगाङावनो अरुणोदय स्किमखौ सोर एप्लाइ खालामनो हायो बेफोरनि बागैबो आङो सिगाङावनो डिटेल्स भिडिअ लाबोखांबाय नोंथांमोना सोरबाफोर नायाखैबा चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन दे बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय माबाफोर सोंनांगौ दंबा कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला गोजोन्थों